랄랄랄랄랄랄랄랄랄. 라, 악님 모바일랄라이. 무례한 든타듬은 마청라이. 한그리만데! 아이, 한그리만데! 마, 키끌리엔 칼라이네 호 프랄라바이크. 뭐라, 악님 모바일라. 매양은 든타듬은 앙. 네이, 앙 바나니 라딩. 뭐래, 마트 비코 모바일 동어 흔내야, 하? 마트 비코 뭐일라 그자 지니르 그자죠, 하? 아유, 만 싸보고 만 자제정 콜 타고롬정. 아이, 한그리만데 모바일 아버린다. 하이, 이모라지 슬라든 그 마청의 당근어. 이마우라자. 야이, 가우들레, 군다부그 가우들레, 양나바라 굴리기라. 타지나래, 앙운 징리베 가우고니, 베베베베베. 타지나그, 군다부그 가우능. 따따라라라, 이게 그 수근한 거 브라. 오브딩 군다동, 오브딩 군다그야, 오브딩 마동하게 나이는 거 브라. 만 가우는 하라는 슬라에, 따이. 트레이 살라 힘자우 사이스 누 브라퍼. 니 파이는 모바일 나는 그런 자등아? 레카 포라냐 단다게 모바일에서 단다. 다니 파이는 게임 하? 발라 하며 이플레나 게레네 타이모 간돌라 흐스난고 타이모 게임 스자등. 마타카이 뭘베 게레 이말레 프리페어 팝지 베네게레 게레 데나랑부. 말레 게레 바능부 게레 그나마. 게레 말레 뭘베 게레요? 게레 이당 바이라우 타나 게레 이당. 노시오 타나니 노아. 말레 뭘베 모바일 나나 게레요? 라우부 바이라우 크라 아메 슈딩 게레 나부 자케. 아이요, 이 시방 울타는. 아우, 너 쿠시나. 네와이, 안꾸는 시분하이, 뭐하래? 아이야, 이 시방 울타는. 너 라바 만져야. 개방는 모바일, 하이. 다니 배는 모바일 라다우 미군 프라 탑탑까지잖아. 알디, 안카마자 아르운드나니 타. 아그 무디 나니네. 아무 카라방 카르지. 뭐 카라카, 포이 피눌러 나가노. 신을로 따는 감 그반 풀병근이 옆반데 다운이 피아나니 지방 따우다 원자래 치타는 오마라자 자이시비마 비시미치고다 아이 따니 중니 고토 불고 아이 가운이 고토나니 방대 온베 타자래 온다니 배는 뭐다 홀푸른 가난거 아이 모바일 빌라이 미테자는 푸샤 빌라이 아이 따니 배는 비스르고 까라 식사가 바자래 안거부대 땅깔라방기니 배뉴 땅깔라방 마우지? 기야방 마우지 군츠 마우지 나 무샤 나 무부타 그랑 기발레 너니 말에 코난지라 단샹 야매지라 다니샹 사라 안가라부 코블라비야 비메브 나이그라 캔크 비메브 나이그라 캔크 마우지 랑망크 스이메올 망크 가무그베 탑 안가라부 나이그라 키아레 가서 그타오 그 자가 심그마리 안고 갔나니 마 안고 따분하게 풀마라브라 아라브 아이 연지레가 타그다 아야 입사호에 뭐하 탕크 하이 뭐하 탕크 비바 비호로레 뭐하 탕마르크 벨라이 에모라자라이 아이 안고 나이그 페레데 에모라자 아마 에모라자 뭐하 똥능어 비타오 곤드레우스 만치가 메베디 크나당 비영수 그야 토에 모라지야. 아바 이모라자. 페이 아바 이모라자 비타오 곤돌라 마는 타당 페이 너 당제 페이 아바 이모라자 페이 호라자 페이 땅은 노 하마 아바 이모라자 페이 무대랑어 페이 무대도 아마나 마인테 오마라장구 부여 하마 합사 비가니 남카리나 하마 페이 비사 페이 내가 베더 건돌 세바라 하그나 페이 아바 소나 페이 너마그나 예 마더 실럽사 dorni kuna baragana 페이 나곤단데 페이 비사 페이 사 이마오라자 베베베디 다칼람시데 아바쇼나 앙보리 바무네 베베베디 노까노니 탐에 그타고 달라베데 비사 하마 비사 하마 페이 아바쇼나 페이 감자인지 마 나토 가져 베나마 나토 베라이 다스 나토 칼람 가기나 마 노는 뱅크르 볼레 카르나네 마데 따오곤드로서 하나 타비베 하 미나자바이 카르나야 비사 카르는 모장스 모네나마 앙토비 코그 가라키나 까우스 하르진 상등 하 까우 하르진 상등 굴량래 마 붕네 장가드문데 라면 마우지 누나지 뿌이든 당라이 마우지 라마 그거 뜨든바 아차 마우지 블렛 기드 타르면 나마 라마 흐티는 하라이 나이 이거 타르면 도아래 아이 어머나자 팔뚜만도 그 잡은 거잖아 능은 민초이 앙는 비사 하와코 토도 아바 능은 베드로 인자이 dorni bara 바 만치브라 의리는 붕아 또 미파제레이 피사 에레이 하비마 마느 등컴 구제기다부 피사
सन्थला फैबासो ओंखाम जागोन आं दिनै ओंखाम ज' जानो सानदों आं बिजों सानफ्रामबो जोंल' जाग्रोना थाबाय थायो हा बेखौलाय बोरै नेबाय थानांगौ जाखो बेबा माला सफैगोन न'आव बिना फैनायनि टाइम टेबोलानो गैयाना बेनिखायनो नोंखौ होनदोंना आं बिफा बिहामजो लायना होफैनोसै होननानै बिहामजो लाबोबासो न'आव थासिगोन बियो आंबो दाब्ला देवानिखौ बुंगासिनो दङ सोरबाफोर मोजां हिनजावसाफोर दङबा नायनानै हो होननानै गैया माथो नायगिरनानैनो होला बिफा आं हले मिन्थिया दै गामियावनो सोंग्रावलाहैलाबायनोसै आङो बै एसे सिख्ला गिदिर दबफोरखौ दे नों माबायदि मोजां नुयो बेखौ मावबानो जाबाय हनै सैमा आइथेङा सन्थला मा आखल बियो सानफ्रामबो गोबाव गोबाव जाना फैनाय न'आव बिदिबा बोरै जानांगौ जाखो सन्थला गियानसो होलायसिगोन खोमालै दा ओइ सन्थला नों गावखौनो गोरलै गथ'फोर बायदि मोनबाय थायो नामा जोंनाबो देहाया सानसेनि बायदि थाबाय थाया गाबोन समफोरनो बोरायलांगोन बुरैलांगोन हा बिहामजोनि मावनाय मोनजायाबा फिसा फिसौनि मोखां नुवाबा मानोथो खांखो जोंलाय नोंखौलाय साख्रिबो मावा उदां थायो सानबेसे बिफानि हटेलाव जागोन नोंलाय हा बिहामजोखौनो लाबोनानै लाबानो जासै ना बिनिफ्राय हाल खेथि खदालफोरखौनो जावनानै जाबाय थादो आं हले बेफोरबायदि फिसिबाय थानो हालालै सन्थला बेनिखायनो माबा मोनसे बेबस्था खालामदो नोङो हाबाया जा नङाबा माबाफोर सरकारि खामानि मावनानै खिन्थि खामानिखौ सरकारिखौल' मावथारनांगौ आरो सरकारि खामानिया मोजां नालाय सरकारि खामानिखौनो माव होननानै बुंदों आं आं सरकारि साख्रि मावा मा एसे उल्था बुङो हा बिदिनो बिमा बिफानि सायाव उदां जानोसै नों सन्थला बिहामजोबो लाबोनानै होफैला बिमा बिफाया बोरायबाय बुरैबाय हा बिमा बिफानि हटेलाव जाबाय थानाङो लासिं सिंनो बुं हाबा जागोन ना साख्रि मावगोन नों मोननैखौबो मावा आंखौ बुबाय बे आखाइखौ सिगाङावनो थिखांनांगौमोन आं नोंनाव दाउ अननायखाय दिनै नोङो बिफानि खर' बारनो सानदों बुं साख्रि मावगोन ना हिनजाव लागोन बे मोननैखौबो मावाबा आंनि न'निफ्राय ओंखारलां जेब्लासिम माबा मोनसे मावनानै दिन्थिया अब्लासिम आंनि मोखांखौनो दा नायफै नों आयौ बिफा मानो फिसालाखौ बिदि होखारहरखो दे बिमा मालाबा फिसाफोरनि मोजां खामानिनि थाखाय गोरा डिसिसनबो लानांगौ जायो जाहाथे फिसाफोरा खस्थ'खौ बुजिनानै गावबा गावनो मोजां लामा लानो हायो अब्लाबो बिफा न'निफ्राय थांनाया गाज्रि जाबायना जेबो नङा बिमा दासो न'निफ्राय ओंखारलांदों देनां बाहेरनि खस्थ'फोरखौ बुजिबा न'आव फैफिननानै खामानि मावफैफिननांगोन दे सिन्था खालामनांला ओंखामा जादो दे सोर बे आंसो हाफां आं नोंखौ बुंबायानो थाखायो रुमाव हाबफैनायनि सिगां दरजाखौ खेबसे नक खालामनांगौ होननानै मिन्थिगौना मिथिया नों बे खोथाखौ सरि नारजि बुदां नोंखौ ओंखाम जानोसो लिंफैदोंमोन आं गावबागाव जाय थां आहा टाइम गैया खामानि मावदों नुदोंना नुवाखै खालि ओंखाम सानसे ओंखाम जायाबा थैगोन नामा नारजि बुदां खामानिखौथ' नों मावबाय थाखायो थेवबो जानायखौबो एसे थाल ला नङाबा देहाया गाज्रि जागोन आयौ माबायदि जालांखो बे नारजि बुदाङा एसेबां सोलायबाय आरो मा गजोंबाय थादों जाहैदो ओंखामा साला ओंखाम जेब्लाबो खामानि मावफुनायफोराव डिस्टार्ब आंनि उन थाबाय थादे आबा जेरावबो दा थांदे आबा आवाय जागोन माथो रायखुमासै पार्टिसो माथो हांग्रिमोनदिसो औ हाथायाव एसे मैगं थाइगं लांनो फैदोंमोन नोंसोरलाय जोंबो मैगंखौनो लांनो फैदोंमोन फिसालाया बेनो दा नोंना माथो गुफुरथार औ बेनो फिसालाया आंना माथो बिमाया गोसोम फिसालाया गुफुरथारहाय हस्पिटालावसो सोरजोंबा सोलायफ्लाङाखैथ' बोरैबाफोर औहाय बिमाया गोसोम फिसालाया गुफुरनो मा बिमा गोसोम माने फिसालाया गुफुर जानो मोना मा होननाय जादों बेलाय नोंसोरबायदि जाथारि मानसिफोरनि थाखायनो मालायनि न'खरफ्राबो गावनो नागिरलाङो नोंसानाबोथ' माथो फिसालाया जौ फाग्ला गान्जा फाग्ला ओमफ्राय बिमा बिफाया जेबो जाया लोङा होमबा नोंसानि फिसालायाबो होमबा अबेनिफ्रायबा खना लाना फैनायसो होमबा नङा होमबा बेफोरखौनो बुंलाबायो नामा अब्लालाय मालायखौलाय मानसि बिदि बुंनांगौ गोसोम गुफुर गोसोमबाबो मानसि गुफुरबाबो मानसि मिथिबाय आंनि फिसालाया दा गुफुर मा थिग बिनि फिसा फिसौफोरा दिनै गोसोम बुजिनो हानाय बेनिखायनो गोसोम गुफुरखौ लानानै जेबो दाबुं मिथिबाय खुगायानो बाराथार फै थांनोसै गुफुर गोसोम जेबो बेसेन गैयै खालामनो नागिरो गोसोमफोरखौ बादोलै आइ थौ जोंहा माबाबो मेथाइबो जाहैनोसै हांग्रिमोनदि हाथायाव फैदों नामा हांग्रिमोनदि औ हाथायाव एसे मैगंफोर लांनो फैदोंमोन आइलाय सोरमोनलायो बेनो गोदो नोम्फा गोसो थानाया हाय एमा राजा हेलौ
मालाबाफोर बेरायनो थांदे औ जागोन नोंलाय हारसिंसो फैदों नामा दुमफावजों फैफादों दुमफा अमा फाननो फैदों हाथायाव मालायसो दे अब्लालाय थाथ'दो दे बाय बाय एमाव राजा एसे मोजां सिख्लाखौलाय आफालाय गारखोलै मानो हाबा खालामासै फै आबा बिराद मोजां मोनथ' आरो आफानि मेजेलाया उन्दैयावसो खोनाबाय थायोमोन आं सेमसै होननाय बेफोरखौनो मावनानै जायाब्ला उफाय गैलालै सन्थला खाफाल जिला माखौबा सरकारि साख्रि होननानै खर' जाबाय थागोन बे बिफाया आंखौ सरकारि साख्रिनि अनगा बेलेग खामानि गैला नामालै बेनिखायनो बर'फोरा साला सरकारि साख्रि नागिरनायावनो ओरैनो बेखार जानानै दङ मैगं फाननानैनो माहाजोन जाना खिन्थिगोन आं बिफानि सिगाङाव बे बिफाया गावनि हटेलाव जायो होननानै आंखौ दाय जाबाय थायोना आलु लेलु बेगन लेलु टमेट' लेलु फै ददेरे फै बेयावनो थाना फाननोसै आं अमाखौ सोरबाफोर नुनानै लांबा लांथोंसै माथो सन्थलासो सन्थला दुमफाव औ मा मैगं फानलाबायखो सन्थला मा फाननो मोना नामा खामानिया गिदिर फिसा गैया होननायखौ नों मिन्थिया नामा ओइ फाग्ला नांदोंनाय आंखौ गियान फोरोंनाङा खामानिया गिदिर फिसा गैया होननानै आं मिन्थिखायो ओमफ्राय बे नोंनि मैगं फाननायखौसो आसरित मोनदों आं बेलाय मोनसे गोदान स्टेपब्रा बेखार थानाय बर' सेंग्राफोरखौ फोरोंनो फैदों आं ओरैनो बेखार थानानै बिमा बिफानाव फैसा बिलायबाय थायोना बेनिखायनो थुलुंगा होनो फैदों आं मैगं फाननानै थुलुंगा होनोसै माने आं बिसोरखौ बिराद मोजांखौनो बुजिदों नों बुजिनायालाय मोजां खामानिखौ मावदों नों बिदिनो मावनानै जादो नोङो मिथिबाय खालि जौ लोंनाय मानाय हाथारलां नोंखौ दिनै मोजां खामानिखौ मावदों मोजांखौनो मोनदों आं नै आंहाबो ददेरखौ फाननो फैदों अमायाबो नों बायदिथारलै लुथुर फुथुर मा जाहोसै नोंलाय अमाखौलाय 10थासो अमा आदि हरगोन आं नोंनो दुमफाव फिसिगोन नामा आंहानो मेरला अमा दं नोंनि अमाखौलाय मानो फिसिनो आंलाय नोंनो फिसिनो हाया आरो मालायनो हरस्लायस्लाय नों गावनो फिसिनो हाया होमबा बेखौनो सानदों आंबो आं गावनो अमा फिसिनोसै र' दे नोंहाबो मैगं बेफारि जाबाय अमा राजायाबो मास्टार जाबाय मालाय नार्जि बुदाबो बेसेबा गिदिर कन्ट्रेक्टर जाबाय ओमफ्राय सासेलाय बम्ब्रलाय माथो बिनि मोखां गन्धखौ नुला मा जाखो बेलाय आं गावनो मिन्थियालै बहा दंथाय र' दाहायबो खबर लागोन आं